मासे मोनबाय लांफैला थाब लांफै बरायबाय लोगोफोर आंनि जौ फाग्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनानै लाग्रोनाय जाबाय। नै जों दा बरिंखाय एसे ना लायनो नागिरदों, औवा थप नागिरगासिनो दङ, औवानि एम्फौ। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन, सिन्था गैया। गोदान भिडिअ नुलांबाय थागोन। मिजिंथिबाय लोगोफोर भिडिअखौ स्क्रिप्ट दा खालाम, फुल नायलांबासो इन्टारेस्ट जागोन भिडिअआ। होमबा नायलांदो भिडिअखौ लोगोफोर। गोगोम दंखायो बेयाव मासे गिदिर दं। आं नुखादोंरा गयखौ माबा होथेहरखायाबाहाय नाङालै दामफावनांगौलै फाग्ला गिदिर माथो देरबाय बियो देरबाय। लागाय बिलाव एरसोबाय बिलाखौ जायोब्रा बिदिखौनो जायो हनै है दा गोग्लैजोबसो हमगोदो फैयोबो। मासेल'सैलै नै गुदुङा नै दैसनग्राया दे नै जोंना ना लफायग्रा पार्टिफ्रा अखा फिसा हानायाव मागुर दंलै बेयाव गोरलैलैसो हरैसो गोजानाव हरब्रा गोजानाव हरथार गोजानाव बेयावनो नुखादा माबाखौ गथ'खौ दैलाबजो मावदो दसेनो दोनहाब बैहायबो गोरमोनखौ दहाय बाजै हायनाया बहाय नाया अरोंखौनो सेलखौ बुदो नामा नाया गलांजोब्बाय गासिबो बहाय आयै एफा गोलैयासै थोदस लाबो आं लानो आं लागोन नों बहा दोनगोन दं आं न'आवसो दोनबोदों बेयाव दोनखुमाथ' दोन रावबो लाङालै चेनेलखौ दा फैनायाव बबेथिं थांनाय जायो औवा थप बरिया साइज मोनखायो गैला नैबाव दै थाबाय दे जा बुरजा ना बोनग्राफ्रानो आखिं बोनग्रानानो जासिना मोना दाबो ओरैनोल' सोमावो जाया नै नोगोर सोमावगोन बेयाव देलायसो दाबो माथि मोना जाया बोरै आखिं बिलाय मालाय हरै बोखोगासिनो देन्जार बोखोदों ओरैजाय बेथ' जाखाया जानायल' बेयो बाथुलाग्राया बाथिं बोथ्रोदलागासिनो दे थिखो दे एम्बु नामा बे मोनबाय बाबुमोन गालखाबानो गैलालाय हनै नायानो गालखाबानो थाबबाय दे आमबार आयै
नोगोर गिदिरमोनदां जा फोरोङो ना लाग्रायासो नै दासो मासे मोनदों मासे मोनग्राया जा गिदिरखा बेबायदि ना मोनबोनाय रेकर्ड गैयाला गोरलै माबिनाय नायजाखाया इयो बिथा मोनसिगोन एम्फौनोलै लाबो हा दालाय दहाय नोंनो हराखैमोन आं मासे दङ मोजांबो अन्थाइ सोजोब्बाय दां नायावबो अन्थाइखौ बोखारदोलाय दा गेब्लेजोबसिगोन ना फिसाया हाब दुब्लियावसो खुलथुम खालथाम मोनदों माथो दुब्लियाव बियो ए आथिंसो रुबायजोब्बायलै थांखु नाखौ मोनाखै थांखु देरस' थाखानि आवगाय हरबाय माबायाथ' ओइ मोनलायबाय मासे जा गिदिरखा गोरि नै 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 बेनाव नांदों दां आखिसि मोनग्रानाव बोरो हाब दै मावलायलायबाथाय गिदिरथारदां अ मारै जाखो देरस' थाखानि खिथाहरबाय आङो एथ' गोजानसो थांसै इयुनाव गारि थायालै ना बोनग्रानाव गारि थायो नामा दा रायजादो ओमफ्राय लोंदो जादो थांदो रायजाहैदो आयु खख्ला मोनलायलायबाय नै मोनलायबाय जोंना आगसिजों होग्राया बोरो नोगोर गिदिरखा फिसा नुयो गोगोमखा रिलाव गिदिरथार माथो अन्थाइ सोजोबखो औवा थप बै माइ गायनायावसो माबादों गालखाबां गाहोबोलायबाय गुदुं हाबाखै मारै गुदुं हाबैलाय जाखोरा सौख'दोंसो जा जावलिया गोजासो ना बोनग्राफ्रानो
नायानो गालखाबारि जिबोजोब्बाय लाय एम्फौसो गोग्लैसिगोनदां आइबो ओरैबायदि मोनहागौमोनलै जायाखिसै खामानिया लास एम्फौ मोननायखौ आंनो हरबायलै बे सरायघाटजोंसो थांनाय नायनोसैलां बे दालांसियाव मोनगोन दालांसियाव गिदिर गिदिरमोन ओमफ्राय उरसिं गलांखो हा एम्फौ नांगौ रे एम्फौ आइ सोर अरलालै बे मा माथो गखो न' लस खालामबायना नोंसोर अरसिनगोन खोमा गस्ल'मोन गुदुंमोन हरबाव हरसिनबावगोन बे दलरला लफायलाबाय था बरियाखा हैबाय सासे हौरैसो अरासै होलायबाय नै जोंना आगदाजों मोनग्राया आगदाजों मोनग्रासो मोनदों चाइनानि बोनथिनाय दं दंथाय गारहरदों ना दाउबो मोना बालु मोना नङा खामानि गैया गां बुजोदों नामा गाङा खेबलायनायखासो हनै मानै थांबाय हनै मोख्राबलायदो बारदावलायबाय बांसिना गैलायानो नै अन्थाइबो लाफालाबायो ना लानायानो आयो आयु दै मावहैजोब्बाय हरै माथो सासे थांनाय सासे बैथिं हरै बारलांनाय बेजों नोगोद थफायगासिनो बेयाव एम्फौ लांखानै मासे आइया बोरमाया होलांलै ओरैनो दंथ'लंना नालाय गना गबायसो नों उदायला एम्फौ गैला आरो दा नोंनो मानै हरखायाखैमोन आं मानिफ्रायब्रा आगोलाव फैलागासिनो बैहाय गिदिर गिदिर फैयो थांग्लियो मानसि हाबफायो नङाबा बाथा होगौ आङो नायलाय बिराद फैलागासिनो बाथायाव लेवसिन आं दसेखौनो नायनो मोनगोना मोनाथाय मिनिलायदों आं लाखानोसै मोनाबाथाय लागायखाया गस्लाखौ गारि जौलायनांगौ गबाय नै बेखौनो नुवाखै नामा मानै लांसैब्रा मानै डाइरेक्ट ओमफ्राय बिदि एरब्रुनानै गिब्रुवा बे आखायानो हाबदिया ओंखायनोथ' अन्थाइखौनो एसे माबा आदारखौ एसे लुज खालामाबाय जानो थाल मोननांगौ बोखिंबाथाय बोबाय ओमफ्राय सथिं गोलैनो नागिरदों बे बैबारियाव नै बेनो होखायो जोंना नायजिरियानिया जानायावबो नै मोनलायबाय आगदाजों मोनग्राया गोगोम गिदिरखा होखाबाय गोरियाल' हरो
बे गामसा गानग्राना जागोन ना जायाथाय लान्दांआवसो होलाबायबाय हनै हायनोनो रोंबावाखसै होसिगोन जोंना बैयो मारै जाखोब्रा दाबो मासे बोखोआ हैद मागुरथारसै बेथ' फाग्लासो खारदों एसे गोथौआवसो हरनांगौ गोथौ दैखौनो सिनायहराबा नों नुहुराबा अबे हरगोन बे खुल्थु खाल्थाखौ नुलायदों बैयाव दैखौनो नुहुरा नै मारै जागोन सरलपारानिफ्राय फैगुलायबाय ना बोननोनो नै बियो जालायाखसै सरलपारानिफ्राय फैग्रायानो मोनबाय माथामल' माथाम मागुर आखिजोंसो होबावो आसला मोजां मोजां जायगा बाथा सोहाबनांगौ बाव खुसिया अरनायनि आयौ अखानिबो फैगौलै थांसै थ' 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 मारै जाखोब्रा दाबो मासे बोखोआ हैद मागुरथारसै बेथ' फाग्लासो खारदों एसे गोथौआवसो हरनांगौ गोथौ दैखौनो सिनायहराबा नों नुहुराबा अबे हरगोन बे खुल्थु खाल्थाखौ नुलायदों बैयाव दैखौनो नुहुरा नै मारै जागोन सरलपारानिफ्राय फैगुलायबाय ना बोननोनो नै बियो जालायाखसै सरलपारानिफ्राय फैग्रायानो मोनबाय माथामल' माथाम मागुर आखिजोंसो होबावो आसला मोजां मोजां जायगा बाथा सोहाबनांगौ बाव खुसिया अरनायनि आयौ अखानिबो फैगौलै थांसै थ' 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 मोना नायनोसै आं जाथाया ना बोनग्राफ्रानो ओरैनोसो लाबोदां बेखाराव दा लोंनायावबा खाबावनो दोननाय नङा जौ गैयाबा नायखोलायबावगोन बिसोर मारै जाखो अ बेखारावसो बोलायबाय बेखाराव बोलायबाय
एसे गिदिरावसो हरनांगौलै बांद्राय सेराव थाया एसे गेजेराव हर बे बुन्दा बारखोनो नागिरनायखौ नुवाखै दैखौ नुफोरा मारै सोहरगोन दे आरे दे बावबो मोनो आरो मोनदो आरो बावबो जायालै बादा मोना बथल हरगोन बे बथलाव एसे गोबाव ल'फाय हा बोरो मारै जाखो ओरै फै गैया बिथिंनो अबावसो ल'फैनांगौलै ओरैजाय बबे गोजौ गोजौआव मागुर थानांगौना लाबो ओरै हुसेन मासे मोनबाय लांफैला लांफैलै थाब लांफै मोनबो मासे दंबावो बिराद गोरों बोयो होखावगासिनो सुङा सिङाव होलायबाय सासे मारै जाखो आयौ एम्बु बुंलामोन दुगैनोसो लुबैबायलां मन'नो हालै बे नाया फिसा फिसाजो आगसिजों सोमावनाया खरासिन जायो गाहैबा हनै आसोला अबाव फैजाथारगोनलै बियो हालाव थायो गोगोमखा इबो आयै र' दा आवलाय ससे नों हरलाय हुसेन साइडजों हरब्रा साइडजों गिदिरथारमोन ना गोद गिदिरमोन दलर हर बै खर'जों थांबायगोनदां थाङाखै साहाजों सासे गोगोमखामोन नुबायलै आसोला ओरै दिन्दांला लागायना गोरि बिमा मोजांमोन जानायल' दाजा दा लोंनायावबा खाबावनो दोननाय नङा सोलानायाव सिखाजों दानना लांलाबायो दै गोग्गो नै नैबे सुङाव मोनफैबाय थायो ग्रुपल' सौवो जानो सिखासो खानानै बोनहाबनांगौलै ना ओइ फुथा बोगदोंबाथाय होथारदो अन्थाइखौसो जादोंदां नैबेनाथ' जानो अन्थाइखौ जायोना आरो गोराया गिदिरमोनथ' बियो गिदिरमोन अन्थाइ गुफुरखौसो खादों आदा फाग्लाया गुफुरा जाया नामा इस ना बोनायाखि बि जायोलै मादै थांबाय दावखोदोंसो
माथो जाखो सार माथो गैथारा लागाय गैलाबो हनै गबाय नोगोर गिदिरमोनलै बियो दिले सारनोसै फालादों सारनाय नामा गिदिर लाखादों बालथिं नायानो गैया थाइगे थाइनै अन्थाइ जोबसै माथो बे गिदिर गिदिर आं मोनजोबनायब्रा बियो बरफ्ल'सो जानांगौ बरफ्ल' साम'सो नांबाय माथो सोरबे र' बैयाव लां बैयाव बारियाव बे खाग्रायाव दै बैयाव लाय नैबे खामानि मावो नामा दे होदो दै जाबाय होसारल' जाबाय जाबाय एसे नांगौदां जासिगोन जाबायना बानलुखौ होदो बानलु दं अहाय बेलाय बै गिदिराव हनै हनै औ माथो देनाङा देनाङा होहरदो बेसे बुरजा होयो दे हायग्रा दंखायो खानांगौ बिदिखौ हो जासिगोन जासिगोन मस्लाथ' गैखाया मस्ला दं देखानाय